खुलुमबाय लोगोफोर, जोंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोबाव। दिनै आं स्पेशली बे बिबारखौ प्रनिं खालामनानै देखायगोन। स्पेशली दिनै बे बिबार प्रनिं खालामनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। आंहा गार्डेनिंनि बिराद माने शख दङ। आं गार्डेनिं खालामनो मोजां मोनो। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोरा गार्डेनिं खालामनो मोजां मोनोबा भिडिअखौ अननानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। आं माबायदि बेखौ प्रनिं खालामगोन नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन। आरो बे भिडिअखौ नायबा नोंथांमोनाबो एसेबाबो हेल्पफुल जागोन होननानै आं सानो। गार्डेनिं खालामनायनि बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। बे बिबारनि मुङा जाबाय गोल्डेन एरेलिया। दा बेखौ आं प्रनिं खालामसिगोन, नायलांदो। प्रनिं खालामबा बे शेपआ मोजां जायो, माने जाय जेरै गोसो बेबायदि शेपनि खालामना लानो हायो। जों गल खालामसिगोन आरो बलनि बायदि। दा बेबायदि गल खालामबा बेखौ थारमाने मोजां नुयो आरो। दा बेबायदिनो प्रनिं खालामगासिनो दङ। आरो बे प्रनिं खालामनाय बेखौ केसि बायदिखौ नोंथांमोना इसे खालामबा बायना लानो हायो, मोजां। आरो बे जाबाय इनडोर प्लेन्ट। बेखौ न' सिङाव लाखिनो हायो। न' सिङाव रुम साजायनोबो मोजां। न'आव लाखिबा बेखौ मोजां नुयो आरो समायना नुयो, साजायनो हायो न'फोरखौ। नायलांदो। बे इनडोर प्लेन्टखौ बारा जोथोन लानाङा, माने इमान दैबो होबाय थानाङा आरो एसे दै होबाय थाबानो जाबाय। आरो बेयाव एसे सान्दुं गोलैबानो जाबाय आरो न' सिङाव लाखिनो हायो। मोजां नुयो, आराम नुयो। दा नै बेबायदि शेप खालामबाय आङो प्रनिं खालामनानै। नोंथांमोननि गोसो, नोंथांमोना जेरै शेप खालामनो गोसो बेबायदि खालामना लानो हायो। नैबे फाइनेलि शेप जाबाय जोंना गोल्डेन एरेलिया। बे बिबारा बिराद समायनाथार। नैबे लोगोफोर, दा आं बावैसो प्रनिं खालामनायनि बे फिसा फिसा दालाइफोरा ना, नुदोंना नोंथांमोना बेबायदि दालाइ फिसा फिसाखौ। दा बे दालाइ फिसाखौ जोङो गारनाङा आरो इच्छा खालामबा जों बेनिफ्राय आरोबाव बेबायदि बिफां जोङो गायनो हायो आरो बिबार गायनो हायो आरो सेम बेबायदिनो। दा आं बेखौ माने 2 माससोनि सिगाङावनो आं बेबायदि प्रनिं खालामनाय बे फिसा प्रनिं खालामनाय बे दालाइखौ बेयाव गायदोंमोन आरो। दा बेबायदि शेपनि जाबाय आरो जोंना बे फांनैखौ आं गायदोंमोन बे प्रनिं खालामनायनि बे दालाइनिफ्रायनो। नै बेबायदि आरोबाव गोदान जोङो बे गोल्डेन एरेलिया बे बिबारखौ गायबाय आरो प्रनिंनि दालाइनिफ्रायबो। दा नोंथांमोना नुबाय इमान मोजां बे प्रनिं खालामनानै जोङो बेबायदि दालाइनिफ्रायनो आरोबाव खनसे जोङो बे बिबारखौ जोङो सेम बेबायदि गेदेरहै बेबायदि साजायनो थाखाय मोजां आरो जों बेबायदि फांसेनिफ्रायनो गोबां बेबायदि खालामनो हायो आरो प्रनिं खालामनायनि बे दालाइ फिसा फिसाफोरजोंनो। नोंथांमोना ट्राइ खालामना नायदो। बेबायदिनो आं बुंनाय बायदि नोंथांमोना गोसो जायोबा नोंथांमोना बेबायदि ट्राइ खालामना नायदो। जास्ट मोनसे फिसा टाबाव हा एसे होनानै, बेयाव आं जेबो बुस्थु होआखै। बेयाव जास्ट हा होदों, दै होदों। जास्ट जेरैबायदि जों बिबार सिम्पलि गायो बेबायदिनो जोङो बे प्रनिं खालामनाय बे दालाइखौ बेयाव गायदोंमोन आरो बे गोल्डेन एरेलिया बे दालाइखौ। दा नुबाय नोंथांमोना बेखिनिया जाबाय आरो 2 मासाव। लोगोफोर, बेबायदिनो नोंथांमोना जों बेबायदिनो बेयाव मानि प्लान्ट, बेनिफ्राय बेबायदि बिबार बायदिसिना रोखोमनि बिबारफोरखौ बेबायदि लागायो आरो। नोंथांमोनाबो जुदि जों माबायदि बिबारफोरखौ लागायो बेनि थाखाय इनफरमेसन मोननो लुबैयोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थादो। जों हायोबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन जों माबोरै जोथोन लाखियो बिबारफोरखौ, मा होयो बिबाराव, जोङो माबायदि बिबारा मोजां जायो। माने बिबारखौथ' जों सबानो गायोना, खिन्थु बिबारा माने गायबाबो मालाबा जोंहा फुलि
बिफां माने बे मा बिबार फुलिफोरा माने थैलाङो हामा जालाङो नस्थ' जालाङो खिन्थु जोङो मा खालामनानै माने जोंनि बिबारफोरखौ जोङो लाखिनो नाजायो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय थागोन नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थाबा नोंथांमोना नुगोन आरो नोंथांमोनाबो जुदि जोंनि बायदि बेबायदि गार्देनिं खालामनाया इन्टारेस्टेड बा आरो जोंनिख्रुइबो जुदि बारा इनफरमेशन नोंथांमोनाव दङबा कमेन्ट खालामनानै नोंथांमोना जोंजों शेयार खालामनो हागोन दा बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर आरो नोंथांमोना गोसोखांबा नोंथांमोनाबो बेबायदि आं बानायनाय बायदि नोंथांमोना बानायनो हागोन फांसेनिफ्रायनो गोबां बानायलांनो हागोन दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय